선지. 그래야. 그래. tinggal mấy pelek đó. जों दिनै आरो जोंनि आमतला गलाघाट केन्द्रनि नलसर ब्लकनि रामपदपारा बिसिनि जों कायसा सुबासुं सिनियाव जों सुदुबाइनि बनाहामनि तेरादिनो जों कायसा जामामानि जों गुवाग्रानि वारेस हिसाबै जों कायसा सुबासुं रमायनानै बिदि फाइट दङ बेखे सिनि एमबिसिबो दिल्लीयाव थांनो साकबाय मालिया ताइ कायसा उसिन भारावा सुबासुं दङ आबो एमबिसि हायानो नि वान सक जाक्सन ओंखायनो जों अर जेमामानि अर बन कायसा सिनि गुवाग्रानि वारेस जारा दंनाय रक जा मामानि जा खा दंमानि जों बन कायसा सुबामुं लायखाथा Sini Rampurapara itu sih jenis nih. Ini mau apa? Sini. Gua karena waris songnya. Jadi 지금 시작하시면 이제 사라 갈성 사람 비생도 이제 진 넘버 원은 이제 진이 진 와리스노 좀 번호 한 사람한테 번호 저거 라이카 좀 무슨 거 할까노 진이 이제 탄산이 비생도 에와 먹게 좀 다말레마니 소소리 타나 아도 사년 내야는 꼭 할 타니 좀 나올